Hi guys, welcome to back my YouTube channel Gormara Bro News. So नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन ना आसा खालामबाय। So guys दिनै आरो मोनसे आपडेट लानानै फैबाय माने गोदान निउस आरोना लोगोफोर गासैबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो एक्साइटेडब्ला गासैबो स्किप खालामालासिनो गासैबो भिडिअखौ अल जोबजासिम नायलांगोन ना आसा खालामबाय। So बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जाय गोदान बियो थाबैनो साबस्क्राइब खालामना लागोन ना आसा खालामबाय आरो जाहाथे जायनो गोदान बियो बिथांमोना थाबैनो शेयार खालामना हागोन होननानै आसा खालामबाय आरो जेसेबां हायो लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना गाइस। बिदिब्ला नोंथांमोननिसिम बर' निउस बेबायदिनो आपडेट गोदानखौ लाबोनानै फैबाय थागोन नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोना सापर्ट खालामब्लासो आंबो बेबायदि भिडिअ लाबोबाय थानो हायो। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला आरो बिदिब्ला नोंथांमोना खोनासंलांदो माने दिनै मा निउस आपडेट लानानै फैदो। नोंथांमोनाथ' टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायगोन आरोना। स' बिदिब्ला नोंथांमोना खोनासंदो जुनथुनाखि सिगाङाव आरोना 18 इयार्स जायैनि सिगां माने जाय जुलि लादोंमोन बिथांमोनखौ माने एरेस्ट खालामगोन होननानै बुंनाय जादों आरोना। मा बुंगोनखौ स' सिगाङाव जायानो जा माने 18 बोसोर ना 18 बोसोरनि सिगां माने 14, 12, 15 जाय उन्दै बैसोआवहा हाबा जादोंमोन आरोना जुलि जादोंमोन बिथांमोनखौनो माने पुलिसा जुनथुनाखि एरेस्ट खालामगोन आरोना। माने सरकारनि बेलेग आयेन आरोना इयो सरकारा माने बेलेग आयेन लाबोदों सरकारा माने हमनो थाखाय खावलायदों आरोना गोदान बेबायदि होननाय खोनादों आरोना। नाथाय नंगौना नङा एक्चुअलि बारा मोजां मोनथिजोबा जोंनि बर'फोरखौ हमगोन नामा बेखौ जों बारा मोजां मोनथिया आरोना। जुनथुनाखि जों नुनाय बायदिब्ला माने दिनैनिफ्राय आरोना एरेस्ट खालामजेनबाय आरोना जायनोखि 16, 17 बिथांमोना जे बिदि इयार्सआवनो हाबा जादोंमोन जुलि जादोंमोन बिथांमोनखौ माने हमबाय आरोना। ओमफ्राय जायनोखि उन्दै बैसोआव जुलि जादों बेबायदिखौ हमबाय माने सिगाङाव जाखांनायखौथ' हमनो दा दरकारानो गैया आरो दा हमनो माने हायानो एक्चुअलि हाया आरोना हमजाथावना खोथायानो नङा बियो। माने मा सरकारा मा आयेन लाबोदों बेखौथ' गासैबो मोनथिखायो गोदानल' खालि गोदानल' लाबोबाय थायो आरोना। माने सिगाङावहा जुलि जाखांबाय सिगाङावनोथ' हमनो हायोमोन ना दा माने सिगाङाव जुलि जाखांनायनि उनाव दायो बेफोरखौ नायगिरोब्ला आरो दा हमनानै जुदि जेलाव दोनोब्ला बे माबाफोर खोथा जाबाय नामा? आरो सरकारा मा जानला मेनला बेफोरबायदि खोथा बुंब्लानो जे हमगोन होनब्लानो हमजानो हायो नामा मानसिया? स' बिदिब्ला लोगोफोर रावबो गिनांगौनि खोथा गैया रावबो गिनाङा दरकार गैया जेसेबांनो जा सिगाङावहा जेसेबां बैसोआवनो जुलि जादों गासैबो रावबो गिनो दरकार गैया। आरो लोगोसे माने दा नांगौब्ला दायो मोनसे बिसोरो नटिस होनांगौ आरोना सिगाङाव बेबायदियावहा जुलि जायोब्ला एबारनिफ्राय हमनाय जागोन होननानै नटिस होनांगौ। जुदि नटिस होआगारा बेफोरबायदि सिगाङाव जाखांनाय जाथायखौ लानानै जुदि दा एग्लुंखाङोब्ला बहुत गिदिर माने रिक्सनि खोथा आरोना बियो जों जेरैबायदि साननाय बायदिबा आरोना माने जोंनि साननायाव आरोना बेबायदिया बहुत गिदिर माने साननो गोनां आरो मानि थाखाय बेबायदि खालामदों बेफोरखौ जोंथ' फुरा क्लियारलि मिथिया माने सरकारा सिगां सानग्रोनानै पाब्लिकफोरनियावहा एलाउ खालामनानै होयो मानोथो माने गिनो गोनांथि गैया रावबो जुनथुनाखि सिगाङाव जाखांनाया जाखांजोब्बाय ओमफ्राय दानिया दा एक्सट्रा आरोना दानिया दा आलादा खिन्थु बिसोरो दानिफ्राय बेबायदियावहा बेबायदि बैसोआवहा 10 बोसोर 12 बोसोर उन्दै बैसोआवहा जुलि जायोब्ला माने दानियाव जेल जानांगोन होननानै बेबायदिखौ हमनो हायो आरो नटिस होनो हायो सिगाङावनो। नाथाय जानला मेनला जे नटिस होआगारा दिनैनिफ्राय हमगोन होननानै बे बुंनाया गोरोन्थि आरोना सरकारनि। माने सरकारा मा आयेनजों मा खालामलांबाय थायो बेखौ रावबोथ' मिथिखाया दा मा बुङो गाइस। माने बेबायदिनो आरोना गोदान निउस आपडेट लानानै फैबाय थागोन आरो लोगोसे नोंथांमोना जेसेबां हायो सापर्ट खालाम नोंथांमोननि अननायजोंसो सापर्ट खालामनायजोंसो आंबो जौगानो हायो आरो लोगोसे बेक टु बेक सापर्ट खालामनांगौब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आरो जायनिखौ प्रमोसन एबा माबा मोनसे खालामना होनांगौब्ला बुंना होनांगौब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बेबायदिनो आरोना बेक टु बेक सापर्ट खालामलायब्लासो गासैबो जौगालायो आरोना माथो बुंबावनो आरोना गाइस। बेनो आरोना दिनैनि भिडिअआ बेसेनोसै। स' गाइस बारा गोलाव खालामा बेखौनो आं आपडेट होनो सानबाय। नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला एनिथिं एमजे ब्रादारनि बिथांनि इउटुब चेनेलाव थांनानै चेक खालामनो हागोन। बिथाङा हमनाय भिडिअ आपल'ड खालामदों एनिथिं एमजे जुनथुनाखि एनिथिं एमजे बिथाङा माबा आपल'ड खालामबाय आरोना इउटुबाव बिथांनि इउटुब चेनेलाव थांनानै लिंकआव चेक आउट खालामना नायब्लानो जाबाय बिथाङा माने हमनायफोरखौ आपल'ड खालामबाय आरोना। जाहाथे जों माने बेफोरखौ आपल'ड खालामथ'नो सानाखै नंगौ नङा जेबो मिथिया माने जास्ट जों दायो आं बुंबायसो आरोना गाइस। ओमफ्राय बिथांनि चेनेलाव थांनानै चेक आउट खालामनानै नायब्ला माने नुगोन आरोना नंगौना नङा माने एनिथिं एमजे मोना एसे गिदिर एनिथिं एमजे ब्रादार बिथांमोननि इउटुब फेमिलि बांद्राय दङ मालाय बांसिन दङ बिथांमोननियाव थांनानै नायब्लानो जाबाय माने बिथांमोना बेलेग सापर्ट मोना ओमफ्राय माने बिथांमोना जोंनि साय देरसिन लेभेलनि बिथांमोना माने थाबनो बहानिफ्राय बहा मा जाथाय जादों बेफोरखौ मोनलाबायोना बिथांमोननि
चेनेलाव थांनानै बेनिखायनो माने चेक खालामनानै नायोब्ला माने मोजां आरोना आरो जेनेका जेनेथिं एमजे ब्रादारमोननि चेनेलखौ दाबो साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै ला बिथांमोना थाबैनो माने जिथु नै गोदान गोदान आपल'ड खालामबाय थायो निउस आपडेट खालामबाय थायो बेनिखायनो माने जोंबो दा बिथांमोननि भिडिअखौ नायनानैसो बेवहाय माने फंनैसो खोथा बुंनि र' दिनै होननानै माने बुंबाय आरोना गाइस स' बिदिब्ला नेक्स्ट टाइमाव नेक्स्ट लेभेलाव लोगो मोनफिनसिगोन गाइस बिदिब्ला स' गाइस थेंक इउ बाय बाय